ओरैबायदि साना दङना सिंल' नङा बै फिन्दायाबो सासिना दंसोयो फिन्दानि हाराया फिन्दाल' नङा मोदोम गंसेया आं हायालै आं दिनै गायला खोना ओरैबायदि माने आं खस्थ' मोनबाय सानसे गायनायावनो माइ गायनायल' नङा माइ गायखांनायनि उनाव आरो न'आव फैनानै न'नि खामानिफोरखौ माव ओंखाम सं ओंख्रि सं ओरैबायदि खस्थ' मोनबाय आङो आइदै मोजाङै थाबायनो हाला आङो आइदै ओइ मैया माइ गायनाया फैसा हरदोंना हराखैलै आंनो नांगौमोनलै गैया दानो हरथ'आनो थै आंनो नांगौमोनलै साला लंपेन्ट नांगौ जादोंलै लंपेन्टानो गैया जादों आंना मिथिगौ ना सिबा गोबाव जाखाबाय आंना लंपेन्ट बायिया बै लंपेन्ट गांनैखौनो बेसे गानबाय थानो आंनो लंपेन्ट नांगौ लंपेन्ट उनाव बायनो हागोन दि लंपेन्टखौ उनाव बेलाय लंपेन्टानो गैया जादों लंपेन्ट नांथारगौ आंनो न'आव जानाय थाव गैया जेबो गैया नों लंपेन्ट बायबाथाय माखौ जागोन अरे नोंथ' सानसेल' गायाना नोंथ' बेसेबा दिन दंबावो गायनो खमसे खमथ' नोङो 15-20 दिनसो गायखागोन आरो आजिखालिथ' बा खामला हाजिराखौनो नागिरना मोना नोंसोरखौथ' रावबो ना होनखाया नोंसोरो ओरैनो मोनगोन आंखाल गैया दाथ' हाजिरा खामला नागिरगासिनोसो मानसिफोरा आजिखालि बादुला बादालि जाजोब्बायना मानसिफोरा हाजिरा खामलाखौनो मोननो नागिरला दिनैनिफ्राय गायनो हानाय नंला खोनालै ओरैबायदि सिं साना दङ सिंल' नङा मोदोम गंसे साना दङ आंनिया आरोथ' फिन्दानि हाराया ओरैबायदि सादों थाबायनो हाया मोनलाय लांबाय आं गायनो हानाय नंला खोनालै आरो मैया बांद्राय सान्दुं गैयैखायसो आं हाबावदों दिनैथ' आरो नै बेसेबा सान्दुंबावसो मानो गायनो थाङालै बेलाय बे सान्दुंखौनो सहायनो हाया नोङो इसे सान्दुंखौनो गुबुनफोरालाय बोरैथ' सहायना थानो हायो एखे मानसि मिथिबाय बयबो एखे बिसोर हायोबा नों मानो हाया गुबुन हिनजावफोरा हायोबा नों मानो हाया सानसेल'सो माइ गायबाय बेखौनो ओरैबायदि बाप्रे जेनेबा ओरैबायदि मास मोनसेसो गायना फैबाय बिदि खालामथारदों माथो नोंलाय नों माइ गायनो थाङाबा माजों सोलिनो नागिरदों मा जानो नागिरदों बेथिंजाय आरो आइयाबो सिं सानाय माबा सानाय जानायखाय थानोनो हायाखै नों थाङाबा सोर थांगोन माखौ जानो नागिरदों माखौ आं हायालै बेटाव मानोना आंहा अयभास गैयाना आं मालाबाबो दुब्लियाव ओंखारफेराखैमोन आं बिदिबा थैलांगोनलै आं हानाय नङा ओरैबायदि मोदोम साखादों दिनै थांबावनो गोनांबा गाबोन थांबावनो गोनांबा आं मानसि जानाय नंला बेटाव फार्स्ट टाइमावलाय बिदिनो साखागोन आरो एसेबाबो उनाव लासैनो खारलांगोन ना अरे बयबो एखे मानसै बिसोरो हागौबा नोंलाय मानो हाया एखेलै एखे मानसियाना मावबाथाय हायि खामानि गैया दा नोङो मैयाल'सो फार्स्ट टाइम थांदों नालाय बेनिखायनो सिं आखाइ आथिं सादों आरो दिनै थांबालाय बारा सानाय नंला आरो बिदिनो थाङै बेवार जाबाथाय उनाव नोङो सागालांजोबगोन बेफोरबायदि सानसे थांनानै जुदि नोङो हाला माबाला होननानै थायोबा बेफोरबायदिबालाय माबायदि संसार जागोन माखौ जानो नागिरदों आरो नोंखौलाय सोरथ' आंजों एसेबां ब्रा हाबा जाफैनो होनाय आंथ' नोंखौ लिङाखैमोन नोंसो आंजों हाबा जाफैदों आंलाय मा मोनथिगौ बेफोरखौ आंथ' सिगाङावनो बुंखादों आं नोंखौ जाहोनो हानाय नङा होननानै दा नोङो आं बेफोरखौ जेबो मोनथिया दे आं मोनथिया बेटाव गोसथोनाय टाइमावबा नों आंखौ गोदै होनना गोसथोदोंमोन आं नोंखौ जोबोद सुखुयै लाखिगोन आं नोंखौ जेबो खस्थ'खौनो जाहोआ दुब्लियावबो थांहोआ हाजिरा खामलाबो मावहोआ होननाया दालाय माथो अरे नोंलाय माथो मोनथिखागौ फार्स्ट टाइमावलाय आं नोंखौ गोसथोयोमोन आं नोंखौ बेफोरबायदिनो सानखायोमोन नोंखौ मोजाङै लाखिगोन नोंखौ हाजिरा खामला मावनो थांनो होआ होननानै सानखायोमोन नाथाय उनाव नों आंखौ मा बदनाम होनायमोन फैसा जानाय होननानै बावबाय नामा बेफोरखौ आंथ' नोंखौ नांखालायानोमोन नोंसो आंजों जबरदस्ति हाबा जाफैदों बावनाङा बेफोर बाथ्राफोरखौ बे मोनसे बाथ्राखौ लानानैनो नों आंखौ बेफोरबायदि खालामगोन नामा मा खालामदों आंलाय मा खालामदों खालामनायाथ' जेबो खालामाखै थेवब्लाबो नोंबोथ' खामानि मावनो हागौ ना आंल' मावबा माबोरै जानो दा जोंफोरा हाबायानो जाबाय बेफोरखौ साननानै नोङो मा मोनबावनो बेफोरखौ साननांला नोङो बेटाव नोंबो मायबा मोनसे मावदो आं न'नि खामानिखौनो मावगोन ना अमा फिसिगोन दाउ फिसिगोन लागिबा बोरमाबो फिसिगोन आं दुब्लियाव ओंखारनो हायालै बेटाव आं जोबोद खस्थ' मोनदों लागिबा न'नि खामानिखौनो मावबाय थागोन आं आरो आंना बेफोरबायदि दुब्लियाव ओंखारनाय अभ्यास गैयाना आगोलनिफ्रायनो जों आरो न'आव धोनिना बेफोरबायदि खस्थ'खौनो मावफेरामोन अरे बेनिखायनोथ' नोङो साख्रिवाला धोनि नायनानै थांनांगौमोन ना आंजोंलाय मानो फैनाय गोरिब होनना मोनथिनाबो बेनिखायनो सानै हयैसो हाबा जानांगौलै आरो बेयाव आंहा जेबो दाय गैया मोनथिबाय नोंसो आंजों ब्रा फैनानै हाबा जाफैदों आं नोंखौ लाबोआखै आरो थांनोबा थां माइ गायनो बेफोरबायदि खिन्थु थाबाय थाबा जाया दे ओरैनो बेखार सानसे माइ गायनायखौनो आंजों बेफोर सोलिया दे खिन्थु
बा मालाय बिबारियाबोसो मालाय हाबा जामारसिगोनलै गाबोन मोनजासिगोन दे नाथाय हाबायासो फिसा जाबाय आरो आंलाय बिबारि आब'नि हाबाखौ गिदिरै खुंगोन सानदोंमोन दा आरो दैज्लां बोथोरबो ना बेनि थाखायनो खालामासै खोनालै हाबाखौ गिदिर हेलौ बिबारि आब' पुथुकुवाखै जोंहानाव फैयाखै मानो खामानि मावनो दे जागोन दे आब' थांनि र' दे फै दे होमबालाय फै दे औ दे जागोन दे आब' नै थांगासिनो दे लिंगौबासो सानबाय दंखायोमोन आं थांनि र' आयौ बालाखोनि जब्बायसो लेम लेम थायना दंखायो थाइजौफोरा जानोसो लुबैसोबाय आं दाखालि गोजाननिफ्रायसो नुदोंमोन आं नाथाय दिनै सिरि सिरि खाथियावनो नायखुमा फैदों र' आं आयौ लुबैसोबायहाय आं आयौ मा खालामनो दा बिबाबोथ' हरखानाय नङा दा फैनायखौ मिन्थिबाथ' आंखौ रायहरगोनसो आया आयौ खुदैसो गबायहाय आंना बालाखोनि फांनै भगबान आरो थाइदोंबो थाइदों ओरैबायदि थाइखादों आगोलबा हले आं सिख्ला टाइमाव न'आव थाबाथाय थाइनायानो थाङामोन खोब दासो आङो हाबा जाखांनायनि उनाव थाइसिगोन लेम लेमनो पाप्पि थाइजौफोरा बाल जानोसो लुबैसोबाय आङो ओरैनोबाबो थाइजौआ बिलाथिसो लकेलबो नंबावा बिबाबोथ' हरखानाय नङा हरनायथ' बाद आंखौ दा नुबाथाय होखारहरगोनसो आं दा जागौमोनहाय थाइजौखौ दानो खावनानै लांगारगारगोनहाय नाथाय खावनोबो मोनाना बेफोरबायदि अबस्थायाव खावनो मोनानो दालाय मा जागोन आंलाय माथो मोनजानायानो नंला थाइसेबो आयौ बालनि गाबनोसो ओंखारसोबाय आं इसिबां लेम लेम थाइखादों खम रोसो गोदैथारना ओरैनोबा जेबोखौनो मोनजायाखै बिबारि बिनानावा होनाय फैसाजों एसे फिथाइ सामथाइ जाबाय फेन्दायबाय नाथाय दा थाइसेबो गैला लुप लुप लाप लाप जानो लुबैसोयोहाय बेफोरबायदि अबस्थायाव मोनथिगौना नाथाय जेबोखौनो मोनजाया पाप्पि हौवायाबो खामानि मावनो थांनाय दाबो दरमाहा मोनला दानो खावना लांगारगारगोनहाय बालाखोनि एसेबां लेम लेम थाइजौ थायना दङ थेवब्लाबो थाइसेबो गैया माबायदि अन्थाइ बिखानि बिमा बिफोर गावस्रा हैयाबाबोथ' गुबुननि आखाइ हरनो हायोना गामिनि मानसिफोर थैदों माथो खालामबावनो आरो आंनानो खाफालानो गाज्रिबा खावना लांनोसो गोसो आंहा दा नाथाय आं जेथिं जोजोहना थादों प्रेगनेन्ट टाइमाव माथो सिखाव खावनो मोनानो सिखाव खावनो माने जेबो गाज्रि खामानियानो मावनो मोनखायानो थेवब्लाबो थाइनैसो खावना लांगौमोनहाय आङो नाथाय दा आंनिया जुदि गथ'आ उनाव सिखाव जाहैबा मा जागोन बेखौबो सिन्थादों आं ओरैनोबा बिफाया सिखावखा माथो बुंबावनो आरो थांसै आंहानो खाफालानो गाज्रि बालाय अय्य बे सिखाव हिन्जाव मा मोनफैदों ओइ सिखाव हिन्जावसाला मा मोनफैदों नोङो हा जोंनियाव सोर फैनो होआ नोंखौ हा नोंखौनो नों जुदि बेफोरबायदि अबस्था नङामोनबा आंजों दानो दाम जाबायमोन नोङो मानो फैदों नोङो हा मानो फैदों माबा आं फैयाखै आंलाय अबाव न'आव हाबदों दे आं लामायावसो ओरैनो गसंना दङमोन बेबो आङो थाइजौखौसो नायनो फैदोंमोन आं आयै बोरैबा तिल तिल मोनना दंजोबो ना बेनिखायनो ओरैनो नायनो फैदोंमोन नाथाय आं आखाइबो होआखै दे आं खायाखै थाइसेबो जायाखैबो जानाङामोन नोङो जोंहानि थाइजौ मिन्थिबाय नोंहा जोंहानि थाइजौ जानो जेबो मोन्थाय गैया थां बेनिफ्राय मा नोंना सिखाव हौवाया नोंनो थाइजौ खान्थाल जाहोनो हायाखै नामा हा गैजा रोङा नामा नोंसा थां बेनिफ्राय आंनो ना नोंनि मोखांखौ दिन्थिफैनाङा दे थाइसेबो हरमारा होनबा थाइजौखौ आयै हरा थां बेनिफ्राय मा नोंनिया हौवाया गायना लानो रोङाखैमोन हा नों जोंहानि थाइजौ जानो फैदों हा आरो सोर नोङो हा सोर आं नोंखौ सिनाय हाया आङो सिनायै मानसिफोरनो असिनाय मानसिफोरनो होआ थाइजौ खान्थाल दे जागोन दे बांद्राय रायनाङाहाय मा नाङा आंनो खावनोसो फैदोंमोन खोना थाइजौखौ हौवायानो सिखाव नालाय हिन्जावाबो सिखाव जाखागोन आं गैयामोनबा खावना लांगौमोन बियो सालारि मोनदों दासो हा मोनदों फस्थायदोंना थांनानै ओजों हा फस्थायदोंना
अन्थाइ बिखानि मार जोंहानि आइया थाइजौ थाइसेखौनो हरमारासै बिबो आं प्रेगनेन्ट बावलै प्रेगनेन्ट बाव एसेबां अन्थाइ बिखानि होनना सानाखैमोन आं आइखौ गोसोआनो आयना बायदि बायग्लिजोब्बाय आंनिया गावनिनो फिसौला बा फिसौजो दङलै आंनि उदैयाव थेवबाबो एसेबो अननाय फैयाखैना बिनियाव माबायदि बिमा बिनि सायसै माथो आंनि आइ बिखुनजोआनो मोजांद्राय गोबोरखि मोखां बिमाया दुखु मोनबाय गोसो बायग्लिबाय खर' गिदिंबाय आंना बेफोरबायदि होननानै सानाखैमोन आं आइखौ आंलाय सानदोंमोन जेब्ला आंना गथ' थागोन बा गथ' जागोन होनबानिया हामगोन आइया आंखौ अनगोन होननानै जेनेबा आंखौ अनाबाबो जानो लागा फिसौजो नङाबा फिसौलाखौ अनगोन सानदोंमोन आं नाथाय नङा आंनि साननाय बायदि जायासै आयै आंखौ मानो बेफोरबायदि खालामारखौ नोङो आंखौ मानो थैनायसिम मोजां मोनला नामा आंखौ अनला नों आयै आंखौ अना नोङो आंनि फिसाफोरखौथ' अनला आंनि उदैयाव थानाय गथ'नि थाखायथ' नोङो थाइसे थाइसे हरनो हायोमोन ओरैनोबा भिटामिन गैया जादों जेबोखौनो मोनजाया बिनि सायाव आरो थाइजौ थाइसेखौनो हरा मा जागोन मा जायासो मोनबाय दङ आङो बेबादि माने न'आवनो थांनि र' गाबोनथ' बिनि हाबालै थांनि र' जानांगोन बाप्रे बिबारि बिनानावनि हाबाखौ दोखो दोखो जानांगोन गोरनायालागि थांनि र' दिनै बिसानावनो ओंखाम जाना फैनोसै आं दिनै गोथाव गोथाव मोनजागोन खोना नाय बेदरि आरो गल्लाफोरबो मोनजानोबो हानाय गल्लाफोर मोनजायाबाबो सिंग्राफोर मोनजानोबो हानाय मानोना दा बिसानि न'आव हाबानि खामानि मावगासिनो मोनजामारगोन बिसानावनो थांनायानो गाहाम जामारगोन थांनि र' माया बिसानो लुबैसोदोंबा माने थानो हाला आं ओरैबायदि जानो लुबैदोंना सिंग्रा गजा खुरमा आनारकुलि जिलापि मायबा नङा मायबा मोनसेथ' मोनजाथारगोन बिसानाव थांनि र'